राखी बेन्दों खाबाय नै आंना बिनानावा नै दावरायनि राखि खानानै होबाय नोगोद मोजां रक्षा बन्धननि आंहा बिनानाव गोदै लोंदों बेखौ नायबानो जाबाय आंनि बिनानावा बेनो दिनैनि भाइ राखि फाननो नागिरदों मोजां लाजोबलाय जायना राखि बेन्दों खाबाय नै राखि बेन्दों बिनानावा बे नांला ये मिठाई है आज के पता की जा रहे हैं आज के की जा रहे हैं हां हो जा ना खा ले deh, Mika, nomor sekalam deh, anike. बोसोर गोदाननि बयजोंबो राखि खाजानांगौ मानोना मानसिया गोदोनि बायदिब्ला खोथा बाथ्रायाव दङना
जाहाथे बेफोरबायदि राखि खायोबा बोसोराव खनसे आशीर्बाद होलायोबा जिउआ गोलाव जायो, अनलायनाय थायो, बेफोरबायदि आरोखि गोदोनिफ्रायनो फालिबोनानै दङ। बिनिखायनो बे नेमखौबो गोदो गोदायनि नेमखौ दिनै मानिनो गोनां जादों, जाहाथे मानिदों। बियो जाबाय गोदो गोदायनिनो हिन्दु धोरोमनिनो नेम, बेखौ आं फालिदों।